खुलुमबाय, दिनै जोङो फरायगोन सेल स्ट्राक्चार एन्ड कम्पोनेन्ट्स अफ आल्गे। जोंना प्रिभियास भिडिअआव रेन्ज अफ थालोस अर्गानाइजेशन इन आल्गेआ जोब्बाय। जोङो बै प्रिभियास भिडिअआव फरायनो मोन्दोंमोन दि बोरै आल्गेना मा मोनसे इउनिसेलुलारनिफ्राय बोरै माल्टिसेलुलार फर्मसआव जाहैयो बेफोरबायदिखौ जोङो प्रिभियास भिडिअआव फरायखादों। दा दिनै जोङो फरायगोन सेल स्ट्राक्चार एन्ड कम्पोनेन्ट्स अफ आल्गे। आल्गेनि मा सेल स्ट्राक्चार ओमफ्राय कम्पोनेन्ट्स। अब्ला जोङो फरायनि व्हाट इज एन आल्गल सेल एक्चुअलि मेड अफ। जोंनि आल्गेल सेलआ माबायदि माजों बानायजानाय। जोङोथ' मिथिखायो मा आल्गेया मा फट'सिन्थेटिक अर्गानिजम। फट'सिन्थेटिक अर्गानिजम मानि मा बिसोरो साननि एनार्जि लानानै सानलाइटजों मा गावसिनि आदारखौ बानायो। नाथाय बे आदार बानायनायाथ' बिसोरो ओरैनो जायाना, हारसिंनो जाया। डाज नट हेपन मेजिकेलि। ओरैनो जादु बायदि जायाना बिसोरो माबोरै जायो। माखासे डिफरेन्ट स्ट्राक्चार्स इनसाइड सेल वर्क टुगेदर टु किप अर्गानिजम अलाइभ। बे आल्गेनि सेलआव मोनसे सेलनि सिङाव मा मेनला स्ट्राक्चार्स थायो। बिसोरो मा गावबा गावनि फांसनखौ मावो। बिनि थाखायसो मा आल्गेया थांनानै थानो हायो। दा दिनै जोङो बे भिडिअआव मा बेनिनो मेजर कम्पोनेन्ट्स अफ आल्गल सेलनि माखासे कम्पोनेन्ट्स दं बेनि बारै जोङो फरायगोन। फार्स्टआव दङ जोंना द सेल वाल, सेकेन्डआव प्लाज्मा मेम्ब्रेन, थार्डआव साइटोप्लाज्म, निउक्लियास, प्लास्टिड्स और क्ल'र'प्लास्ट, भेक्युल्स, आदार इम्पर्टेन्ट सेल कम्पोनेन्ट्स। जोङो बे भिडिअआव मोनब्रैसिमल' फरायगोन, निउक्लियाससिमल' फरायग्रोगोन। नेक्स्ट भिडिअआव जोङो माखासेखौ फरायगोन। भिडिअआ गोलावद्राय जागोन नङाबा। स' जोङो फार्स्टखौ फरायनि। फार्स्टआव दङ जोंना मा? फार्स्टआव दङ व्हाट इज एन आल्गल सेल। आल्गल सेल मानि मा? आल्गल सेलआ जाहैबाय मोनसे बेसिक स्ट्राक्चारेल एन्ड फांक्शनेल इउनिट अफ आल्गे। आल्गेनि मा बेसिक स्ट्राक्चारेल एन्ड फांक्शनेल इउनिट अफ आल्गे। माखासे आल्गेआव मा थायो? साम आल्गेनाव मा थायो? माखासे आल्गेया मा जायो? इउनिसेलुलार जायो। मोनसेल' सेल थायो बिसिना, जेरै क्लेमाइडमनास। आरो माखासे मा थाबावो? माखासेया जायो माल्टिसेलुलार। माल्टिसेलुलार मानि मा? मेनला सेल्स थायो। अब्ला मा बेसोर स्ट्राक्चार्सआथ' बेलेग बेलेग जाबाय। मोनसेल' सेल दं, मोनसेया मेनि सेल्स दं। नाथाय बिसिनि स्ट्राक्चारा डिफरेन्ट जायोब्लाबो मा बिसिनि कम्पनेन्ट्सफ्रा मा कमन जायो। बेसिक कम्पनेन्ट्सफ्रा मा कमन जायो। माबोरै कमन जायो? मानो होनबा बिसोरो मा eukaryotic organismsसो। बिसिनि eukaryotic organisms मानि मा? eukaryotic organismsआ जाहैबाय जायनि जेनेटिक मेटेरियेल्सआ मा मोनसे निउक्लियासनि सिङाव एनक्ल'ज जायो। निउक्लियासनि सिङाव जोख्लोब जायो। माजों? ओमफ्राय बे जोख्लोब जाखांनायनि उनाव मा निउक्लियार मेम्ब्रेनआ बेखौ साराउन्ड खालामो, बेंखनो। मा होनदों? eukaryotic organism मानि जायनि जेनेटिक मेटेरियेलआ मा निउक्लियासजों बेंखन जानाय। ओमफ्राय बिनि उनाव मा बे निउक्लियासआबो बिसोरनि जेनेटिक मेटेरियेलजों निउक्लियासआ मा निउक्लियार मेम्ब्रेनजों साराउन्डेड जायो। ओमफ्राय बेबायदि साराउन्डेड जानायनि थाखायनो मा बिसोरो बेक्टेरिया एन्ड क्यान'बेक्टेरियाफोरनिजों मा डिफरेन्ट जायो। सेपारेट फ्रम मानो होनबा बेक्टेरिया एन्ड क्यान'बेक्टेरिया मा प्रकेरियोटिकसो। ओमफ्राय जोंना मा होनदों? आल्गेया मा eukaryotic organisms। अब्ला जों फार्स्टनिफ्राय नायफिननो बियो मा व्हाट इज एन आल्गल सेल। आल्गल सेल मानि मा? आल्गल सेलआनो जाहैबाय बेसिक स्ट्राक्चारेल एन्ड फांक्शनेल इउनिट अफ आल्गे। आल्गेनि बेसिक स्ट्राक्चारेल एन्ड फांक्शनेल इउनिटनो। फांक्शनेल इउनिट मानि खामानिफोर मा मावो। ओमफ्राय स्ट्राक्चारेल इउनिट अफ आल्गे। जोंना आल्गेया मा होनदों? इउनिसेलुलारबो जायो, मोनसेल' सेल। ओमफ्राय मोनसेया मा जायो? माल्टिसेलुलार, मेनला सेल्स। नाथाय बिसिनि स्ट्राक्चार्सआ डिफरेन्टबाबो बिसिनि कम्पनेन्ट्सआ कमन जायो। माबोरै कमन? मानो होनबा बिसोरो eukaryotic organisms। eukaryotic मानि मा बिसिनि जेनेटिक मेटेरियेलआ मा निउक्लियास सिङाव एनक्ल'ज जायो। ओमफ्राय बे एनक्ल'ज जाखांनायनि उनाव मा निउक्लियार मेम्ब्रेनजों साराउन्ड जायो, बेंखन जानाय। ओमफ्राय बिनिखायनो मा होनदों? बिसोरो मा बेक्टेरिया एन्ड क्यान'बेक्टेरियानिफ्राय सेपारेट जायो। मानो होनबा बेक्टेरिया एन्ड क्यान'बेक्टेरिया प्रकेरियोटिकसो। बुजिखाबाय जानांगौ। एबार नेक्स्ट पइन्टआव दङ जोंना सेल वाल। सेल वाल मानि मा? सेल वालआनो जाहैबाय मोनसे रिजिड लेयार
जेनेबा बे मोनसे सेल ओमफ्राय बेहाय मा वाल दंनो मोनसे वाल, बेखौनो मा बुङो जों सेल वाल होननानै बुङो। बेनि बारै फरायनो जोङो सेल वालआ मा रिजिड लेयार, रिजिड माने मा गोख्रों लेयारनो, गोख्रों लेयार। माबोरै गोख्रों जायो मानो होनबा बियो बेंखनो, ओमफ्राय बियो मा रिजिड लेयार। माबोरै खालामो बे सेल वालआ मा खालामो साराउन्ड खालामो, बेंखननानै अबाव बेंखनो आउटसाइड प्लाज्मा मेमब्रेन, प्लाज्मा मेमब्रेननि बाहेरायाव मा सेलखौ बेंखनो। माया सेल वालआ बे सेलखौ बेंखनो। मानि बाहेरायाव होनदों प्लाज्मा मेमब्रेननि बाहेरायाव। मा होननाय जादों बेलाय प्लाज्मा मेमब्रेननि बाहेरायाव होननाय जानाय मानि जेनेबा बे प्लाज्मा मेमब्रेन दं, बे प्लाज्मा मेमब्रेन, अब्ला बे सेल वालआ बे प्लाज्मा मेमब्रेनखौ बेंखनो। अब्ला बिनि फांसन्सआनो जाहैबाय बे सेल वालआ मा प्रटेकसन होयो। प्रटेकसन होनाय मानि मा हेफाजाब होयो, हेफाजाब मानि नोंखौ रैखा खालामो। जेनेबा मोनसेफोर डिजिसफोर फैगोन बेफोरबायदि जायखिजाया जेनेबा फर एग्जाम्पल बेफोरनिफ्राय नोंखौ रैखा खालामो, प्रटेकसन होयो। मेनटेनिं शेप अफ सेलनि महरखौ मा मेनटेन खालामो, सेलनि शेपखौ मेनटेन खालामो। ओमफ्राय मेकानिकेल सापर्ट होयो। मेकानिकेल सापर्ट मानि जाहैबाय जेरै दैफोर बेफोरबायदि लानाय एरिनायफ्राव मा सापर्ट होयो। हेल्प प्रिभेन्ट सेल फ्रम bursting when too much water enters। बे मा होननाय जादों जेब्ला बांद्राय दै हाबो दै सिङाव, अब्ला मा बेखौ मा खालामो सेल वालआ प्रिभेन्ट खालामो, होबथायो। बेफोरबायदि बेफ्रुनायनिफ्राय होबथायो। बांद्राय दै फैयोब्ला सेल सिङाव बेखौ मा खालामो होनदों सेल वालआ होबथायो। नाथाय मा एबार नै सेल वालआ मा गासिनियावबो एखे जाया। नट आइडेन्टिकेल इन अल आल्गे। गासिनियावबो एखे जाया। बे सेल वालआ मा खालामो होनदोंमोनलाय मोनसे रिजिड लेयार, माखौ सेलखौ प्रटेक्ट खालामो साराउन्ड खालामनानै। मानि बाहेरायाव प्लाज्मा मेमब्रेननियाव। फांसनानो जाहैबाय प्रटेकसन एरि, शेप मेनटेन खालामनाय, मेकानिकेल सापर्ट, बेफ्रुयैनि मा खालामो प्रिभेन्ट खालामो। ओमफ्राय नाय नट आइडेन्टिकेल इन अल आल्गे। बे सेल वालआ मा गासिनिबो आल्गे जेसेबांखि आल्गे थाया बिसोरनि थाखाय मा एखे जाया, बे बेलेग जायो। डिफरेन्ट ग्रुप्सना मा डिफरेन्ट साबस्टेन्स थायो, डिफरेन्ट बुस्थुफोर थायो बेलेग ग्रुप्सना। फार्स्टआव जेनेबा नै ग्रीन आल्गे, ग्रीन वालनि सेल वालआ मा सेलुलस ओमफ्राय माखासे पलिसाकाराइडजों दं। सेलुलस ओमफ्राय पलिसाकाराइड्स दं ग्रीन आल्गेनियाव सेल वालआव। नाथाय मा ब्राउन आल्गेनियाव मा दं सेलुलसबो दं, एलजाइनिक एसिडबो दं, एल्गिनबो दङ। ओमफ्राय रेड आल्गेनियाव दङ सेलुलस आगार। अब्ला नायदो नों मा बुंदोंमोन बेहाय नट आइडेन्टिकेल इन अल आल्गे ना, बिसोरना बेलेग ग्रुप्सना बेलेग साबस्टेन्स थायो। बेनिखायनो मा होनदों जोङो गासिनियावबो एखे जाया। अब्ला मा बे डिफरेन्स एखे जायासै नालाय, ओमफ्राय बे डिफरेन्सआ मा बे डिफरेन्सआनो जाहैबाय हेफाजाब होयो। माबोरै हेफाजाब होयो साइन्टिफिकेलि इम्परटेन्ट। डिफरेन्सआ मोजांसो बे माबानि थाखाय आल्गेफोरनि थाखाय, मानो होनबा बिसोरो साइन्टिफिकेलि इम्परटेन्ट। माबोरै कमार्शियेल भेलु दं बिसिना, बेफोरखौ बेसेन गोनां बुस्थु बिसोरो बेफोरखौ जों माबाफ्राव बाहायनो हायो। जेरै मा होनदों एगजाम्पल नै आगार, रेड आल्गेयाव मोनो होन्दोंमोनना जों आगारखौ। बिसोरो मा कालचार मिडियामै बाहायजायो, जों फुड रिलेटेड एप्लिकेसन्सआव बाहायो, जों आदारफोर फुडफोराव मा बाहायो। बेनिखायनो मा बुंदों कमार्शियेल भेलु दंनो। बेबायदि डिफरेन्सआबो। जेरै नै बे सेल वालखौ सिमप्लि जों मा होनदों बे सेल वालआ मा नट सिमप्लि प्रोटेक्टिभ केभारिं। बेयो मा सेल वालआ मा काभारल' खालामा, नाथाय मा बिसना सेल वालआ काभारल' खालामा, नाथाय बेना इक'नमिक इम्परटेन्सबो दङ। एबार प्लाज्मा मेमब्रेन। प्लाज्मा मेमब्रेनआ मा? प्लाज्मा मेमब्रेनआ जाहैबाय जास्ट इनसाइड सेल वाल। सेल वालनि सिङावनो दङ प्लाज्मा मेमब्रेनआ। जेनेबा बे सेल वाल बे गाहायावनो दङ, सेल वालनि सिङावनो। नैबेहाय बुंखादोंमोन ना नै सेल वालआ मा आउटसाइड प्लाज्मा मेमब्रेननि बाहेरायाव। अब्ला जों बे मा बुंनो हायो नै जास्ट इनसाइड सेल वाल। प्लाज्मा मेमब्रेनखौ मा बुंनो हागोन जों सेल वालनि सिङाव दं होननानै बुंनो हागोन। ओमफ्राय बियो मा खालामो सेल वालआ
प्लाज्मा मेम्ब्रेना नै जोंना फ्लेक्सिबल दे, सेल वाल बायदि गोरा नङा, रिजिड नङा, बियो मा फ्लेक्सिबल, ओमफ्राय मा सेलेक्टिभलि परमिएबल माने जाहैबाय बे मेम्ब्रेना, प्लाज्मा मेम्ब्रेननि मेम्ब्रेना मा खालामो, सेल सिङाव मा हाबगोन बेखौ कन्ट्रल खालामो, कन्ट्रल्स व्हाट एन्टार्स एन्ड लिव्स द सेल, सेल सिङाव मा हाबगोन ओमफ्राय मा बाहेरायाव ओंखारगोन बेफोरखौ मा खालामो, मेम्ब्रेना कन्ट्रल खालामो। बेखायनो मा बुङो जों प्लाज्मा मेम्ब्रेनखौ सेलेक्टिभलि परमिएबल होननानै बुङो। बुजिखाबायना? सेलेक्टिभलि परमिएबल माने मा, मेम्ब्रेना जुदि कन्ट्रल खालामो, माया हाबो माया ओंखारो बेखौ कन्ट्रल खालामो। जेरै निउट्रियेन्ट्स, आदारफोर, दैफोर, बेफोरखौ मा हाबहैयो, ओमफ्राय वेस्ट मेटेरियेल्सफोरखौ ओंखारहोयो बाहेरायाव। बेनिखायनो जों मा बुंनो हायो, प्लाज्मा मेम्ब्रेना मेनटेन इन्टारनेल एनभाइरनमेन्ट अफ द सेल, मोनसे सेलनि सिङाव थानाय एनभाइरनमेन्टखौ, आबहावाखौ मा मेनटेन खालामो, सोर खालामो, प्लाज्मा मेम्ब्रेना। माबोरै बुंनो हायो जों, जेरै सिकिउरिटि गेट बायदि, वालाथ' जोंना मा खालामोमोनलाय, रिजिड लेयार प्रटेक्ट खालामो, सेलखौ बेंखननानै प्रटेक्ट खालामो, प्रटेक्सन एरि होयो, सेफ एरिखौ मेनटेन खालामहोयो। ओमफ्राय मेम्ब्रेना मा खालामो, माबे बुस्थुआ सिङाव हाबगोन, सेलनि सिङाव हाबगोन, माबे बुस्थुआ बाहेरायाव ओंखारगोन बेखौ मा खालामो, कन्ट्रल खालामो। बेखायनो मा जोंनि प्लाज्मा मेम्ब्रेनाबो इम्परटेन्ट। एबार नेक्स्टआव दङ जोंहा साइटोप्लाज्मा मा, साइटोप्लाज्मा प्लाज्मा मेम्ब्रेननि सिङाव थायो। बेखौ गोसोआव ला दे, फार्स्टआव जोंना थाबाय सेल वालनि सिङाव थागोन प्लाज्मा मेम्ब्रेननि सिङाव थागोन जोंना साइटोप्लाज्म। अब्ला बुजिखाबाय दा, साइटोप्लाज्मा प्लाज्मा मेम्ब्रेननि सिङाव थायो। साइटोप्लाज्मा जाहैबाय जोंना लिभिं मेटेरियेल इनसाइड सेल, सेलनि सिङाव निउक्लियासनि अनगा, निउक्लियासखौ बाद होनानै मा मोनसे लिभिं मेटेरियेल, गोथां बुस्थु बे इनसाइड सेल, सेलनि सिङाव गोथां बुस्थु, मा बुस्थु बेलाय, साइटोप्लाज्म बे। ओमफ्राय बेनाव मा थायो, साइटोप्लाज्माव मेनला भेरियास सेल अर्गानेल्स थायो, साइटोप्लाज्मा आरो माबाव साइट अफ बायोकेमिकेल रिएक्शन्सनि जायगानो बे, रिएक्शन्सफोर जानायाव मा बे साइटोप्लाज्मा बिसिनि साइट, जायगा। सिम्पोल लेंगुवेजाव बुङोबा जोङो मा होनदों, साइटोप्लाज्मा जाहैबाय वर्किं एनभाइरनमेन्ट अफ द सेल, सेलनि वर्किं एनभाइरनमेन्ट नंगौना नङा, बे मा होनदोंमोनलाय, लिभिं मेटेरियेल ना बे गोथां बुस्थु, निउक्लियासखौ बाद होनानै, ओमफ्राय मा बेखायनो मा बुङो जोङो वर्किं एनभाइरनमेन्ट अफ सेल। ओमफ्राय बिनि सिङाव थानाय डिफरेन्ट अर्गानेल्स प्रेजेन्ट विदिन इट पारफर्म डिफरेन्ट फांसन्स। बे साइटोप्लाज्मनि सिङाव थानाय, साइटोप्लाज्मआव जोंना मा थायो होनदों, भेरियास सेल अर्गानेल्स थायो होनदों, भेरियास सेल अर्गानेल्स। ओमफ्राय बेसोर अर्गानेल्सफ्रा मा डिफरेन्ट फांसन्स पारफर्म खालामोना, मेनला फांसन्स, खामानिफोर मावो, बेखौनो बुंनाय जादों। साइटोप्लाज्मखौ जों मा बुङो होनदों, वर्किं एनभाइरनमेन्ट अफ सेल, सेलनि वर्किं एनभाइरनमेन्ट। ओमफ्राय बिनि साइटोप्लाज्मनि सिङाव थानाय अर्गानेल्सफ्रा मा खालामो, मेनला फांसन्स पारफर्म खालामो। अब्ला बुजिखाबाय साइटोप्लाज्मा मा। नेक्स्टआव दङ जोंना निउक्लियासआ मा, निउक्लियासआनो जाहैबाय जोंना मस्ट इम्परटेन्ट स्ट्राक्चार, बे सिङाव थायो, प्लाज्मा मेम्ब्रेननि सिङावबो थासिनबावो, बे मस्ट इम्परटेन्ट स्ट्राक्चार, सबसे इम्परटेन्टनो बेनो। ओमफ्राय बे निउक्लियासआव मा थायो, निउक्लियासआव जोंना मा थायो, जेनेटिक मेटेरियेल अफ सेल। बे जेनेटिक मेटेरियेल मानिथ' जोंथ' मिथिखायो, जेनेटिक मेटेरियेल गोदो स्कुलनिफ्रायनो मिथिबोखानाय जेनेटिक मेटेरियेल, जेरै DNA, बेफोरबायदिया मायाव थायो होनदों, निउक्लियासआव थायो। बे निउक्लियासआव थानानै बे जेनेटिक मेटेरियेल्सफ्रा मा केरि खालामो, DNAआ इनफरमेसन केरि खालामो, देरनायनि, ग्रथनि, डेभेलपमेन्टनि, माबोरै डेभेलप जागोन, रिप्रडाक्सन, ओमफ्राय फांसनिं अफ अर्गानिजमा माबायदि थांनानै थागोन, बेफोरबायदिखौ मा नैबे निउक्लियासआव थानाय DNAआ मा केरि खालामो। मा थायो होनदों, जेनेटिक मेटेरियेल कन्टेन खालामो, माया कन्टेन खालामो, निउक्लियासआ कन्टेन खालामो। ओमफ्राय बे निउक्लियासआ माजों साराउन्डेड जानाय, साराउन्डेड बाय निउक्लियार एनभेलप, निउक्लियार एनभेलप होननायजों साराउन्डेड जानाय, बे माया, निउक्लियासआ। ओमफ्राय बे निउक्लियार एनभेलपआ मा खालामो,
निउक्लियार एनभलपआ जोंनि सेपारेट खालामो निउक्लियार कन्टेन्ट फ्रम साइटोप्लाज्म। साइटोप्लाज्मनिफ्राय मा निउक्लियार कन्टेन्ट बे निउक्लियास सिङाव मा मा बुस्थुफोर थायो बेखौ मा साइटोप्लाज्मनिफ्राय सेपारेट खालामो। बेलायथो साइटोप्लाज्मनि सिङाव मा थायो होनदों निउक्लियास। दा जोंना निउक्लियासआबो जोब्बाय। अब्ला बे एसेयावनो भिडिअखौ फोजोबसै। ओमफ्राय नेक्स्ट पइन्टखौ माखासे पइन्ट्स थानाय जेरै प्लास्टिड्स अर क्ल'र'प्लास्ट ओमफ्राय बेकल्स आदार इम्परटेन्ट सेल कम्पनेन्ट्स बिसोरखौ जोङो नेक्स्ट भिडिअआव फरायनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोफोरजों हायोबा शेयार खालामदो। थेंक इउ।